बयनिसिमबो गोजोन हामलायनाय जासिहरबाय खुलुमबाय। बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव दासिमनि मोननैसो खौरां लाना फैदों। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो। गेलेनाय बिथिंनि अनगायैबो मुलुगनि बादायलायनायफोराव जाफुंसारदों बर' लाइमोनफोरा। गेलेनायनि अनगायै दायो फेशन श'आव फाइनेल राउन्डसिम सौहैनो हादों स्वीटी गयारी मुंनि सासे हिन्जावसाया। मिथिनो मोननाय बायदिब्ला दासान्दि सोलिबाय थानाय मिस कुइन इउनिभार्सनि बादायलायनायाव बर'नि आंगो फिसा स्वीटी गयारीया फाइनेलसिम सौहैनो हाबाय। बेनिखायनो गावखौ देरहासार खालामनो थाखाय स्वीटी गयारीया अनसायगिरिफोरखौ भट आरो हेफाजाब हरनो थाखाय गुरैयै खावलायहरदों। रासिया आरो इउक्रेननि गेजेराव जानाय दावहानि उनाव बे खेबाव आरोबाव रासिया आरो पलेन्ड हादरनि गेजेरावबो दावहा जानायखौ नुनो मोन्दों। मैया रासिया हादरा इउक्रेनाव मिसाइल गावहरदोंमोन, नाथाय रासिया हादरनि मिसाइला पलेन्ड हादरावसो गोग्लैहैनानै पलेन्डनि सानै सुबुंफोरा जिउ गोमानो गोनां जादों होनना मिन्थिना मोन्दों। फावखुंग्रि सानी लिय'ननि हेंथायै एफआइआर। 4 बोसोर सिगां फावखुंग्रिया केरेलायाव स्टेज प्रग्रामनि थाखाय एग्रिमेन्ट खालामदोंमोन आरो नोगोद 49 लाख रां लादोंमोन, नाथाय बे एग्रिमेन्टखौ फेलें खालामनानै प्रग्रामाव बाहागो लायैजों लोगोसे रांखौ फिदिंना होफिनैनि अजदआव सासे सुबुङा सानी लिय'ननि फिसाय डेनियेल आरो सासे मावथिनि हेंथायै एफआइआर होदोंमोन, जायनि जाहोनाव फावखुंग्रिया गोबां लस जानो गोनां जादों। बे समाव सानी लिय'नआ एफआइआरखौ बोखांनो थाखाय केरेलानि गोजौ बिजिरसालियाव थांनांदों। तेजपुरनि एयारफर्सआव दिनै अनिल कापुर आरो दीपिका पादुकण बिथांमोना फैगोन। ऋतिक रशना साननैसोनि आगोलावनो फैना दंखायो। बिथांमोना फाइटार शुटिंनि थाखाय आसामाव फैदों। सनितपुरनि धेकियाजुलि फुकुमारि गामियाव सासे उन्दै हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनानै बुथारनाय जाथायनि गुबै दायनिगिरिया दिनै पुलिसनि सिगाङाव गावखौ गथायबाय। दायनिगिरिखौ न' खाथिनिनो 44 बोसोर बैसोनि हजरत आली होननानै सिनायथिनाय जादों। दासिमनि खौरांफोरा बेखिनियानोमोन। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय। मोजां मोनोब्ला एबा नोंथांमोना चेनेलाव दिनैसो फैदोंब्ला नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामलांनो दाबाव। गोजोन्थों। जय बर' हारिनि।